बाबु आदाखौ नायदो जोङो बरागारि मख्रापारानि जोंहा बायसा बिलो जोङो माखासे बिलोखौनो जों फुख्रि रायजोयैनो फुख्रि जावनानै लादोंना बे फुख्रियाव जोङो ना फिसियो बोसोरावनो जोङो ना बोसोराव बोखांनानै जायो बाहाय जोङो बोसोराव ना रौ कातला मिरखा बायदि जोबनोखि ना फावना दोननानैब्लाबो जोङो बोसोराव 2 केजि 2.5 केजि 1 केजिनि खमै जाया दा बेखौ जोङो 103 खानाजों राननानै जायो 2 केजि 2.5 केजिनि खमै जों राननानै जाया बिराद मोजां दा बे नाखौ दा रानबाय बयबो मोनसिगोन बिराद मोजां साबायखर जानानै जोङो रायजोयैनो बे जाहैबाय रायजोआव मोनसे जोङो रायजोयै जासे जानानैबो बाबु जोङो 2.5 लाख 3 लाखनि ना जों फानबावो मिथिबाय जोंहा रायजोआ बरागारि मख्रापाराया बेजोंनो डेभेलप जोंहा रायजोआव जेनिबो अभाब गैया जेनिबो सिन्था गैया सोरबा गरिब गुन्द्राया लेखा फरा फरायनायावबो जों बे थाखाजोंनो सहयगिता होनानै जोङो गोरों गोरा खालामलाङो फंबाय सना थिगैनो दं बिराद मोजां बाथ्रा बुंबाय आदाया नोंसोर खोनासंनानै गोजोनबाय जानांगौ नायदोनि ना नै बरागारि मख्रापारायाव फुख्रिखौ माबायदि ना बोखांनानै रायजोफ्रा नायदो नै जिरायगासिनो दङ नाया बिराद गिदिर गिदिर नै नायदो खय कुइन्टेल बोखांखो आदा नुबायना बे जाहैबाय जोंनि दतमानि खोलाहा बिराद गिदिर गिदिर ना नै फुख्रियाव बे बोसोरसेनि ना मानि बोसोरसे थांनाय बोसोर बिराद गिदिर खमसे खम मासेयाव खय केजि जागोन 2.5-3 केजि होनदों 2.5-3 केजि ना आरो नै नायबावदो नै माबायदि देरदों देग्लायनि बेयो आरो नै रायजो राजाफ्रा दा नाखौ नायदो आरो नै होगासिनो दङ ग्रासकापआ नै बिराद गिदिर गिदिर मबाइलाव फिसा नुदों खिन्थु मोगथाङाव बिराद गिदिर नाया बिराद गोथाव टेस्ट नायदो लकेल बरिया बोसोराव बेसेबां इनकाम जायो ओरैनो आदा मिरखा बोसोरावनो बियो बेसे गिदिर देरदों नाय ओरैनो बोसोराव बेसेबां इनकाम जायो बोसोराव जोंहा 5 लाख 6 लाखनि खम जाया नायदो नै ना बोग्राफोरखौ नायदो नाखौ नायदो नै दे बुद' नायदो नै नाफ्रा बिराद गिदिर गिदिर दंखायो नायदो नै बे एरियाखौ नायदो गासिबो ना मोनजोबो बेसेबांबा गिदिर बिलोबो दङ ओरै सेराव आरो बे फुख्रि आरो बिलोआबो बिराद ना थायो